Ini jeng 27 Kalampur Pramod Nagar Vidhansabha ni bisingo khabja Prem Singh Orang bisi Manik Chandra Parani norok joto saimano nukhana miya sariko oro chini Khoroknwini sarai Bwsa kainei poribarni chini taku tamsing hamon Madan Deborma tai kaisa taku Raju Deborma borokni Khoroknwini Bwsa संसारनि याकरि माखा कामंगै खरकचा बरकनि बिजनेस जानानै थांथिनिव खरकचा बरक गोनांना थांथिनिव कि तै खरंनैनि नुखुंनि अंधकार माने आन्द्रा गुन्द्रां थानाय बरन खरंनैनि Bwsa थैखानो आबो बेलायखै वाना मासिंजा बेलायखै सेलां मासिंजा अरो कायसा हासिंनि क्वार्ट ख्लायजाका अ आ जागाव जेराय रकबा उथुक न खांगा बा हासिं जा बुलुं हुगा बा जेरो बा थांनाय थाङै थाङै या फियाबा आबनो एमन बाबे बरं निरबता खाइ स्रिं स्रिं गे तंखा हैमाने हागे तंखा जे ताबु पजन्त बङ फेमिलो फाइ खाचां मारि फेनाय फे जे अ हासिं बिजनेस खायनाय हंगे अ बाहायरो खायै दिनि जिनि खरकनि नखंनि आन्द्रा गुन्द्राङै थाङो खरकनि साजाला बङ कमाय थाङा आबनो खनावै जों दिनिवाव दैसारांजागो गाजा प्रग्रामाव थांमानि लामाव खना गांगोन बखाताव मालि आं ताइ आनि ब्लक प्रेसिडेन्ट दङ आनि पिडब्लिउएफ सेन्ट्रेल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट काजल रुपिनि जिनि नायसा जिनि भाइस प्रेसिडेन्ट दुर्गा प्रेसिडेन्ट ब्लक प्रेसिडेन्ट दङ ताइ अरनि बिसि भाइस चेयारमेन जिनि ताखुबसं जत्त अ गामिनि बररक जों बरक बाय मालायनानि बागै आव बिनि Bwsa अ संसानो याकर थां थैथामता जों ताइ फेरग्रि मालि हाइपानो बरकनो जों बबा हायके खाचां मा याफरि मान ताइ बबा हाय बुदिरि मान कारण निनि बिजनेस जानानि बागै आनि Bwsa थैथानाय खरंनै नुखुंनि Bwsa कमाय थानाय आबोत बेलायखै वाना मासिजा जों खरकजा Bwsa बानानि हिंगाय जे बुमांनाय रक साइमानो 9 मास बहगसन बुसा कष्ट खाइ बहगसुय बन बावै बुसिनानि अखुरिनि Bwsa जों थैथांजागो आबो कुनु मते बोखा मानिनानै माया बोखा बेलायखैनो योगो आबोनि बागै आं अबनो न कन्डेम खायो याखैबा बेलायखै सेलेंगो ताइ जों अबनि बागै जों प्रतिबाद खायो अ जे हासिंसा आरो खुरजाकमानि हासिंसा आरो नितलांजाकमानि आबनो बदमा खायनाय खाया हंखाय जों आबनि सभा चलिनाय जों आबनि बागै आन्दोलन खालायनाय प्रतिबाद खालायनाय कारण निनि बिजनेस चलिनानि बागै खायदि नन बिजनेस खायनानि माना खाया फियाबा गामि आमचाइनि साराय खनाय रकनि सेब सातनो नायतुगैन गामिनि साराय रकबा बानचि थुन बरक जाहाथे आबो आइ किनाते बाउन्डारि रि साराय रक आरो थाङै थुङिया तिकिनि गाहाम गाय खायथां बेखौनो आपत्तिनि लाखनो फियाबा तिनि साराय थै थांगा खरंनि नुखुंनि Bwsa हारिका दिन Bwsa जुदि थैगांगोन बाहाय अयनाय न आबो केबो निनि बरक आनि बरक करै किन्तु बा जों आबोनि बागै प्रतिबाद खायो जों आबोनि बागै कन्डेम खायो आबोनि बागै नाय तंनाय जत्त लुकरकना आं कयो बरक बेलायखै करिजा नुखुं बेलायखै मासाया मानैनिया बिसिंगोसे बंनि Bwsa कमायजागो दिनि Bwsa थैथानाय बंनि नुखुङाव बबा हेन दखना अ बुमा मांनै अ बुफा खरंनै मासिजा आबोनि बागै न जत्त नायफैबायदि बरकनो जे मानसा सुबा फायबायदि जोंबो हमेशा न जों बरक बाय तंनाय बंनि बिचार जों नाय तंगो बरकनि बिचार माया साक जों बरकनि लगियाव न बेलायखै खालामो